Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube चैनलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायफिननाय जाबाय। दा जों थांगासिनो सेक्टर 32D आव सिन्डी स्ट्रीटनि अपोजिटआव। So let's go. So दिनै जोङो गारि नायनो फैदों, ओमफ्राय पाजेर' गारि, ओमफ्राय सेकेन्ड हेन्ड बे नै चन्डीगढ़ 32D आव नायनो फैदों। ओमफ्राय गारिया मोजांबा लांसिगोन। आदा सासेया नायनो फैदों थारमाने, ओमफ्राय गारिया मोजां नङाबा लांला। हप गारिया मोजां ओंखारगोन। नैनोमोन जों नायनो फैनाय गारिया, बेनोमोन पाजेर'। गारियालाय साफा चमक दमक बरियासे फिना जानानै दं गारिया। सुनानै दोनदों मालिकआ, थाव साव मारिनानै दोनदोंदां, साफा नुलायदों हिटनो। नै टेस्ट ड्राइभ खालामगासिनो सासेया। आंथ' सालायनो रोंखाया, बै लोगोआनो सालायनो रोङो। बे नायनोसै बोरै बोरै जानानै दं, मा जादों सालायनानै, बे माबोरै मिथिया। आंथ' रोंफेरखाया बेबायदि गारि सालायनो। बाइकखौनो देन हायो आङो सालायनो, जेरावबो लाना थांनो हायो आं। नैनोमोन दा टेस्ट ड्राइभआ जाखांबाय। दा इन्जिनखौ नायनांगौ, इन्जिन दं नामा, लिक जादों नामा नोङो? मोबाइल वगैरह गारिनिफ्राय उखुन्दै बांद्राय गोसोम गदों नामा बेफोरखौ नायनांगौ। सेकेन्ड गारि गारिखौ फ्रन्टनिफ्राय बिदि नुयो। गारियालाय फ्रन्टनिफ्राय हिटआनो नुयो। ओमफ्राय बे जाहैबाय 2008 मडेल पाजेर'नि। ओमफ्राय गारिया अलमस्ट थिगानो आरोना। एसे जिरायना अट' नेगासिनो नै, बेनोसै गारिया लानाय जायासै। सिङाव इन्जिना एसे खाराब दंमोन, जनाय दं बेहाय। अट' नेथ'गासिनो नै, गासिबो दंफां सायाव। मा जाखोब्रा दिनफोरालाय दिनै नै अट'आनो लामा ससेयाव गाज्रि जाबाय, ओमफ्राय गारियाबो जायासै, लानाय जायासै। ओमफ्राय बिसोरबो गारि लांग्राफोराबो खाथिनि नालाय, बिसोरबो आसामनिफ्रायसो फैदों, ओइयासो फैदोंमोन गारिखौ लांनो होननानै। गारिखौ नांगौ होननानै लांनो साननानै फैबाय बिसोरो, गारिखौ मोजां सानबाय, गारिखौ लानाय जायासै, अट'आबो गाज्रि जाबाय लामा ससेयाव। दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। नै जोंबो आलदा अट' हमना लाना फैनांगौ जादों। ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ। दिनैनि थाखाय दोनथ'नाय जाबाय।